SMainao Basumatari गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ दिनै 7 आगस्ट दिनै बिटिसि ओनसोलाव रिस्ट्रिक्टेड हलिडे फोसावदों। समाज सिबियारि रुंसारि तारा प्रसाद चक्रधरनि थैनाय सानाव रिस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै फोसावदों बिटिसि खुंथाया। बिजेपि राजखान्थि हान्जाया काउन्सिलाव सोरखार सालायनो खाबु मोनोब्ला संबिजिरनि गेजेरजों दाजानाय 6 सेडुल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ फोजोबनानै जेनेरेल खालामजोबनो हागौ होनना गबिन्द चन्द्र बसुमतारिया फोरमायथिदों। बाक्सानि सिमलायाव आबादारिफोरजों आबाद फोथाराव बाहागो लादों मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'। बिथांमोननि सावगारिया थांनाय मैया समाजारि बिजोङाव गोबां गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बोसोरफ्रोमबो सिमला गामिनि रायजोफोरजों आबाद फोथाराव माइ आबाद मावनो ओंखारबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'जों लोगोसे 10 बिगानिबो बांसिन आबाद फोथाराव आबाद मावनो ओंखारबोनायाव गोजोननाय फोरमायथिदों मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि मोनसे हानजा आरो एमपि रोंगोरा नार्जारि बिथांमोना भारत सोरखारनि नखर नेहाथारि गबिन्द महनजों बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायनि सोमोन्दै मोनसे सावरायलायनाय हाबाफारियाव बाहागो लादों आरो हादोरनि नखर मन्थ्रि बिथांनो गांसे गोसोखांलाइ गथायदों। 2025 मायथाइनि VFA ट्रेनिं कर्सनि थाखाय बिटिआरनि बिजाथिफोरनि आर'जलाइखौ क'क्राझाराव थानाय डाइरेक्टर एनिमेल भेटेनारि डिपार्टमेन्टआव लागासिनो दङ। गोसो गुदुं बिटिआरनि बिजाथिफोरा 10 आगस्तनि गेजेराव आर'जलाइखौ स्टेन्डार्ड फर्मआव आबुं लिरनानै एप्लाइ खालामनो हागोन। बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि MMB अडिट'रियामाव बिटिआरनि रोंगौथि गोनां लाइमोन हिनजावसा फरायसाफोरनो निजुत माइना आसनि 2.0 खौ आर'ज बिलाइखौ राननानै होदों। थांनाय 4.5 बोसोराव जों जर'खायै बिटिआर हिनजावसाफोरनि सोलोंथाइखौ बांहोनायाव गोसो होदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव निजुत माइना आसनि 2.0 हाबाफारिया बिटिआरनि फिसाजोफोरनि थाखाय मोनसे गोहोगोनां आरो सोलोंथाइ गोनां इयुन सोरजिनो जोंनि नाजानायखौ आरोबाव गोख्रों खालामगोन होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मादालबारि गामिनि थागिबि रुंसारि दिपेन बर'नि बिसि अनालि बर' मुंनि रान्दि आइजोआ गावनि रांजों हा बायना लानायखौ एसटी जसेफ पाब्लिक स्कुल CBSE इंलिश मिडियामनि फादार जुबिस साकालाकाया गावनि मुङाव खालामनो नाजानायनि सायाव थांनाय जुलाइ दाननि 11 खालारावनो बायहाट्टा सारियालिनि पुलिस थानायाव गंसे गसरलाइ होदोंमोन अनालि बर'आ, नाथाय दासिमबो जेबो बिनि फिननायखौ मोनाखै। बेनिखायनो अनालि बर'आ दासिमबो जेबो फिननाय मोनैनि जाउनाव दायो आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिम थार बिजिरनायनि थाखाय आर'ज गाबहरदों। BKWACनि सुफुंजायै जेंनाफोरखौ लानानै दिनै 7 आगस्तआव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादआ सुबुं गौमा हानजा सुरनानै होस्रिखावनाय हाबाफारि लानो साखाफारा जादों। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि हेफाजाबजों बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथायनि सुफुंजायै जेंनाफोरखौ लानानै दिनै 7 आगस्तआव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादआ सुबुं गौमा हानजा सुरनानै होस्रिखावनाय हाबाफारि लागोन। बे सुबुं गौमा होस्रिखावनाय हाबाफारिखौ दिनै सानजारि नोगोरनिफ्राय सिमोनसापुरिनि गेलेग्रा फोथारसिम जागायनाय जागोन होननानै खौरां मोननाय जादों। बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड सेक्रेटारियेटआव जिल्ला हाग्रा मावख'गिरि आरो गोजौ थाखोनि हाग्रा मावख'गिरिफोरजों मानस माहारियारि हाग्रामा ओनसोलाव हा पाट्टा होनायजों सोमोन्दो थानाय आयदाफोरनि सायाव गोथौयै सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। गोबां जिब रोखोमथायखौ रैखाथि होनायजों लोगोसे हा राननाय गोजोनथिखौ रोखा खालामनाया जोंनि गाहाय नोजोर जानानै दङ आरो जों जोंनि हारिफोरनि थाखाय मोजां आरो गोजोर सुस्रांनायनि थाखाय नाजागासिनो दङ होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव BPF दोलोआ 25 बियाबाव देरहाना सोरखार दागोन होननानै इमानुएल मोसाहारिया फोरमायथिदों। BPF दोलोनिफ्राय 22 नं दारांगाजुलि बियाबाव बिजाथि महरै सायख'जानाय इमानुएल मोसाहारिखौ 3 नं पश्चिम कुमारिकाटा प्राइमारि BPFनिफ्राय बरायदों। बिटिसिनि 22 नं दारांगाजुलि बियाबा बिटिसि गोरोबथानि उनाव दाजानाय बियाब। बेवहाय जागायजेननायनिफ्रायनो BPF दोलोनि दखलाव थाबोदों आरो फैगौ बिटिसि बिसायख'थियावबो BPF दोलोआ देरहाना दखल लागोन 22 नं दारांगाजुलि बियाबखौ। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव BPF दोलोआ बिटिसिनि 40 बियाबनि गेजेराव 25 बियाबाव देरहाना BPFआ सोरखार दागोन होननानै हाग्रामा महिलारिया सेबजागोन होननानै फोरमायथिदों इमानुएल मोसाहारिया।
तामुलपुर जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीजों लोगोसेनो तामुलपुर जिल्लानि सा 4 अफिसारफोरा कर्मश्री बान्था मोननो हादों। आसाम सोरखारा लोकप्रिय गपिनाथ बरदलैनि गोसोखांथियाव बोसोरफ्रोमबो फालिबोनाय लक कल्याण दिवसआव बे बोसोराव तामुलपुर जिल्लायाव एस्पिरेशनेल ब्लक प्रग्राम एबिपिआव भारत हादरनि मोन 500 जौगाखां ब्लकफोरनि गेजेराव जौसिन मासिखौ आवग्रिनो हानायलाय आसाम सोरखारा जथायै तामुलपुर जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती, एसिस्टेन्ट कमिशनार अरुणिमा काकति आरो अनुपम डेका आरो खोन्दोगुदि सावस्रि मिरुनि मावख'गिरि डक्टर गौतम मेधाकिखौ कर्मश्री बान्थाजों मान बावदों। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।